Today on the death anniversary of late Upendranath Brahma, we are here representing the state government, and it is a very fortunate day today, as in the name of late Bodofa, a road is being named in Delhi. This is a recognition which, being from a Boro community tribe, getting a name in the status of a national is one of the achievement which we can see under the present government. Dotoma being a village where he had all throughout his life the aspirations of the people of Dotoma are as much like all the people of Boro. With the present scenario that on today's specific day, like any other day, this being one of the most specific history of the boroughs that will be in the national platform. Thank you so much. दिनै बर' हारिनि थाखाय मोनसे गोसो लाखिनो गोनां सान मानोना दानिफ्राय प्राय 34 बोसोरनि सिगाङाव बड'फा UN ब्रह्म बिथाङा रुंसारि जादोंमोन। UN ब्रह्मआ सोर बे बाथ्राखौ बर'फोरनि सिगाङाव आरो बुंनांगौ बा सोंनांगौ बाथ्रा गैलिया। उन्दैनिफ्राय बोरायहालागै UN ब्रह्मखौ गासिबो मिथिजोबोसै सिनायजोबोसै। बिथाङा ओरैनो संसाराव खोब बारा गोबाव थांनानै थायाखै, 34 years बिथाङा थांनानै दंमोन। खिन्थु बे 34 yearsनि गेजेराव बिथाङा जिखिनि खामानि मावदों जातिखौ फोथांनो थाखाय, जातिनि कन्स्टिटिउसनेल मोनथायफोरखौ मोननो थाखाय 1986आव बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै बर'फोरनि थाखाय आलादा रायजो बर'लेण्ड नांगौ होननानै जे सोमावसारदोंमोन आरो बे सोमावसारनाय हाबाफारिखौ बिथाङा बे सोमावसारनायनि गेजेरजों बिथाङा बर' जातिखौ मोनसे रोखा जाति, मोनसे जौगासार जाति बिदि हिसाबै दाखांनो नाजादोंमोन। आरो बेनिखायनो बिथाङा सोमावसारनायजों लोगोसे बर'नि समाजखौ बोरैहाय सोलोंथाइनि बिथिङाव जौगाखांहोनो हागोन, बर' समाजनि जि गुबुंले जाथायफोर दङ बेफोरखौ बोरै फोसाबनानै बर' जातिखौ बोरैहाय गोग्गो गोथार समाज दानो हागोन, बे गासैबो बिथिंखौ लानानै बिथाङा सोमावसारनायाव बाहागो लानाय दुलाराय बर' फरायसाखौ बे गासैबो बिथिंखौ लानानै खामानि मावनो थाखाय बिथाङा थुलुंगा होदोंमोन। बिथाङा जुदि बर' जातिनि थाखाय सोमावसारदों अब्लाबो गुबुन गुबुन जातिखौ मुगैनांगौ बाथ्राखौ खुनु बुङाखै। बेनिखायनो बिथांनि स्ल'गानानो जादों लिभ एन्ड लेट आदार्स लिभ, थांनानै था आरो मालायखौबो थांनानै थानो हो। बे स्ल'गानजों बिथाङा सोमावसारनायखौ कन्टिनिउ खालामदोंमोन। आरो बे स्ल'गाननि गेजेरजों बिथाङा जे सासे नन भायलेन्ट डेम'क्रेटिक सेन्टिमेन्टनि मानसि बे बाथ्राया स्पष्टयै बेरखांदों। दिनै बिथांनि जे सोमावसारनाय, बिथाङा सोमावसारनायनि फिथाइखौ नुलाङाखिसै, खिन्थु अब्लाबो बिथाङा सोमावसारनाय जि जागायजेनबाय बेखौ बिथा खालामनानैनो बिथांनि उनाव गुबुन गुबुन संगठनफ्रा बिथांनि जि फोरोंनाय, बिथांनि जि दिन्थिनाय लामाखौ लानानैनो सोमावसारनानै 1993आव फार्स्ट BSc एकर्ड जादोंमोन। आरो बे BSc एकर्डआ सेटिसफाइड जायाखै होननानै, गोजोनथाव नङा होननानै बेखौ रिजेक्ट खालामफिननानै दुलाराय बर' फरायसा आफादानो आरो सोमावसारफिनदोंमोन। आरो बे समाव बे समाव बर'नि हाथियार दैनाय नांग्रा संगठन BLT जन्म जादोंमोन। आरो बे दुलाराय बर' फरायसा आरो BLT ज' जानानै सोमावसारनानै 2003आव मोनसे सुक्ति खालामफिनबावो, जाय सुक्तिनि गेजेरजों 6 सिडिउलनि सिङाव BTC बर'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल होननाय मोनसे बेबस्था मोनदों। आरो बिनि गेजेरजों अन्तत बर'फोरखौ मोनसे थख' मोनथाय लानानै थांना थानाय मोनसे खाबु होनाय जायो। बेबो सति सुक्ति जाजोबाखै होननानै आरो सोमावसारफिननाय दुलाराय बर' फरायसा आफाद NDP ज' जानानै सोमावसारनानै 2020 मायथाइयाव आरो मोनसे सुक्ति खालामबाय, जायनि गेजेरजों BTR बर'लेण्ड टेरिटरियेल रिजन होननाय मोनसे बेबस्था जों मोनो। बेबो 6 सिडिउलनि आन्दारावनो, माथ्र जोंहा एरिया एक्सटेनसन जागोन आरो बेनिफ्राय माखासे इन्सटिटिउसन गायसननाय जागोन आरो किसुमान साबजेक्टआ ट्रान्सफार जागोन, ट्रान्सफार साबजेक्टआ बांगोन। बे बाथ्राखिनिखौ लानानै आरो सुक्ति जाबावो। दा जों जि बे मोनथाम सुक्तिनि थाखाय जिखिनि थुलुंगा मोनदों,
बेयो इउएन ब्रह्म बिथांनि जि थुलुंगानाय जि लामा दिन्थिनाय जि गाइड जोंनो दिन्थिलांनाय बेनि सायाव बिथा खालामनाय समाव साननाय जादोंमोन मावाखै दासिमहालागै खिन्थु अब्लाबो आलादा रायजो मोननो थाखाय जिखिनि बिथा नांगौ बे बिथाखिनिखौ जों गायसननो हानाय जाबाय दिनै जों बेनिखायनो इउएन ब्रह्म बिथांखौ माब्लाबा बावनो हाया बिथाङा मात्र 34 इयार्सल' बे संसाराव थांना थादोंमोनब्लाबो बिथांनि जि कन्ट्रिबिउसन बिथांनि जिखिनि खामानि मावनाय बिथांनि जि आदर्श बिथांनि जिथु प्रिन्सिपल बे गासैबो हल बर' जातिखौ फैगौ समनि थाखाय मोनसे रोखा जाति हिसाबै डिस्टिंक्ट कमिउनिटि हिसाबै थांना थानायनि मोनसे इन्सपिरेसन बिथाङा होगासिनो दं आरो बेनिखायनो जों इउएन ब्रह्म बिथांखौ कुनुदिन बावनो हाया आरो बिथांनि लाइफखौ शर्टबाबो बिथांनि जिथु कन्ट्रिबिउसन बिथांनि जिथु एक्टिभिटिस बियो अन्तत 60 इयार्स थांना थानाय सासे सुबुंनि मावनायनिख्रुइबो बांसिन बेनिखायनो जों बिथांखौ बड'फा होननानै गनायदों बिथांखौ जेथिया बड'फा बे माबाखौ होजेनदोंमोन उपाधिखौ होजेनदोंमोन गोबाङानो कन्ट्रभार्सियेल खोथाफोरखौ बांद्राय क्रिटिसाइज खालामदोंमोन इउएन ब्रह्म बिथाङासो सेंग्रा मानसि हाबायानो जायाखै बिथाङा बोरै बियो बड'फा जानो हानो होननानै गोबाङा कुइसन खालामदों खिन्थु जातिनि बिफा जानो थाखाय हाबा जालायनाङा गथ' गथायनि बिमा बिफा जालायनाङा बिथांनि जिथु मावनाय बिथांनि जिथु जातिनि प्रति जिथु कन्ट्रिबिउसन बिथांनि जिथु आदर्श बिथांनि जिथु निति जाय नितिफ्रा जाय आदर्शफ्रा जाय साननाय हनायफ्रा जाति मोनसेखौ बेसेबांबा गोलाव समहालागै थांना थानाय मोनसे लामा दिन्थिहरो बेबायदि सृष्टि खालामनानै सुबुङा हाबा जायाबाबो उन्दै बैसोनि मानसिबाबो बे बिफा जानो हायो बेनिखायनो बिथांनि कन्ट्रिबिउसनखौ जों रिकगनाइज होनानै बिथांखौ जों बिफा हिसाबै गनायदों आरो बिफा हिसाबै बिथाङा जोंनो दासिमबो जातिखौ थांनानै थानो थाखाय उन जोलैखौ आरो जातिनि थाखाय खामानि मावनो थाखाय थुलुंगा होगासिनो दं आरो बेनिखायनो दिनै जि नैबे इउएन ब्रह्म बिथांनि जिथु थैनाय सान बेखौ जों दिनै गाजा गोमजायै खुंदों लोगोसे असम सरकार बेखौ सरकार हिसाबै खुंदों आरो असम सरकारनि थान्दै हिसाबै दिनै जा नन्दिसा कार्लसा बिथाङा जोंनियाव सहयोग खालामनानै सरकारि प्रग्राम हिसाबै बिथांखौ बे हाबाफोरखौ बाहागो लाफैदों आरो लोगोसे बिथांनि बे थैनायखौ रिकगनिसन होनानैनो बिथांनि जातिनि प्रति हादोरनि प्रति ओनसोलनि डेभेलपमेन्टनि थाखाय जिखिनि कन्ट्रिबिउसन होदों बेफोरखौ रिकगनिसन होनानैनो दिल्लीयाव बिथांनि मुङै मोनसे लामाखौ इउएन ब्रह्म पथ बेबायदि हिसाबै नाम होनाय दिनै भारत सरकार डिसिसन लादों आरो बे जोंनि थाखाय जोबोद रंजाथाव बाथ्रा जों गोजोनथाव बाथ्रा दा बेनिखायनो जों इउएन ब्रह्म बिथांखौ कुनुदिन बावनो हाया बर'फाखौ जों कुनुदिन बावनानै बर' जातिया थांना थानायनि बाथ्रा साननो हाया गेरेमसा हारि होनना बुङोब्ला बेयाव गोबां बाथ्रा थायो इउएन ब्रह्म बिथाङा बे जातिखौ गेरेमसा जातिखौ दानायनि सिमां नुनानै खामानिखौ स्टार्ट खालामदोंमोन नाथाय अबथायाव बिथाङा जिउ गोमालांनायखाय बेखौ मावफुंजोबनो हायो गावनि थांना थानाय समाव खिन्थु उन जोलैया बेखौ नाजागासिनो दं दा गेरेमसा जाति होनना बुङोब्ला मोनसे जातिया जाति हिसाबै थांना थानायाव रावबो गुबुन हारिनि हेफाजाब लायालासिनो थांना थानायनि जिथु मा बुंगोन गोहो जिथु रोंगौथि बेबायदि रोंगौथि थानांगौमोन बर'फ्रा दासिमहालागै हाजोबाखै गेरेमसा जानो थाखाय जोंहा दा गोबां बिथिङावनो जों मालायनि हेफाजाब लानो गोनां जायो दा जेनेबा जुथा सिलाइ खालामनाय जों गुबुन हारिनियाव बाहागो लानो बर'फ्रा सिनाय हानायखौ खानाय सिननाय बेयाव जों गुबुन जातिनि बाहागो लानो हेफाजाब लानो गोनां जायो बर'फ्रा बेखौ मावफुंनो हानाय जायाखै सि जोम सुनाय टेलरिं बे खामानियाव जों दासिमबो बर'फ्रा बेखौ मावना थांना थानो हानाय मानसि गोबां ओंखाराखै जोंहा कार्पेन्ट्रियानो जा बा मेसनरिफ्रानो जा बेफोरबायदि खामानि मावनाय जों गुबुन हारिनि हेफाजाब लानो गोनां जायो बर'फ्राबो बेखौ मावनो बर' जातियानो बेखौ मावनो बर' जातिनि नांगौखिनिखौ सुफुंनो हानाय जायाखै बेबायदिनो जा मेकानिक जों घरि मेकानिक मबाइल मेकानिक बायदिसिना बे गासैबो बिथिंखौ मावना जों मालाय जातिनि मानसिनि सायाव हेफाजाब खालामालासिनो हेफाजाब लायालासिनो सोनार नाङालासिनो जितु बर'फ्रा बे गासैबो खामानिखौ मावनानै बर' जातिनि जि आंखालफोर जि नांगौफोरखौ सुफुंनो हानाय जाहैगोन अब्लासो बर' जाति गेरेमसा 100% डिपेन्डेन्ट अन इटसेल्फ जातिया गासैबो खामानियावनो गावनि जातिनि मानसिनि सायावनो जितिया निर्भर खालामनो हागोन गावनि आथिं गसंनो हागोन अब्लासो बे गेरेमसा जाति जागोन दा बेखिनि जाफुंजोबनो हायाखै जोंहा गोबां बाखि दंबावो आरो बेखौ जोंनि उन जोलैफ्रा बे दुलाराय बर' फरायसाफोरा बिथांनि लिगेसि हिसाबै बे खामानिखौ मावफुंलांबाय थागोन आंहा फोथायनाय दं दिनै 30 उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सान आरो बे थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांखौ जि जायगायाव फबदोंमोन दा बे जायगा थुलुंगाफुरि दतमायाव
हाबाफारि लादों दा बे हाबाफारिनि जा गिबि हाबाफारि हिसाबै हाफ फिरफिला बिरहोनाय गोथार फिरफिलाखौ बिरहोनाय बे हाबाफारिया जाना थांबाय बिनि उनावहाय बिथांखौ फबनाय जायगा जि टम्ब बेवहाय बिबार बावनाय आरो बिथांखौ सन्मान होनाय बे हाबाफारियाबो जाना थांबाय आरो थामथि हाबाफारि हिसाबै दिनै बिथांनि मुसुखा स्टेचुआव बिबार बावनाय आरो बिथांखौ सन्मान होनाय बे हाबाफारियाव जाना थांदों आरो जों गोजोनदों आरो जों साबायखर बावदों आसाम सरकारनि सासे केबिनेट मन्थ्रि नन्दिता गारलुसा बायद' बिथाङा मोनथाम हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो बिनि उनावहाय बेलासिनि 3टा बाजियाव क'क्राझारनि कालचारेल कमप्लेक्सआव 1 घन्टा बिथांनि मुङाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो बिथाङा जिखिनि खामानि मावलांबाय समाजखौ जौगानायनि थाखाय सोलोंथाइ राजखान्थि हारि माहारि गासैबो जौगानायनि थाखाय जिखिनि खामानि मावबाय बिथांनि जिखिनि बिफाव बिनि सायाव सावरायमेल मोनसे लानाय जादों 1 घन्टानि थाखाय आरो बिनि उनाव 4 बाजि जानाय लोगो लोगोनो गोदान दिल्लीयाव जि कैलाश कल'नियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव प्राय 1 किल'मिटार लामा बेखेवनाय जागोन आरो बिथांनि मुसुखाखौ जिहेतु 4 बाजियाव बेखेवनाय जागोन दा बे हाबाफारिखौ टटेलि बेयाव थानानै प्राय 1000निबो बांसिन मानसिफोरा बे कालचारेल कमप्लेक्सआव थानानै बे हाबाफारिखौ जों लाइभ नायगोन आरो बेजों लोगोसे गोबां जिल्लायाव बिटिआरनि आरो बिटिआरनि बाहेरनि गोबां जिल्लायाव बे हाबाफारिखौ 4 बाजि जानाय लोगो लोगोनो बेलासिनि लाइभ देखायनाय जागोन आरो बिनि थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जानानै भारत सरकार आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनिसिम रोजा रोजा साबायखर बावदों आरो बिनि उनावहाय गपिनाथ बरदलै बिथांनि उनावहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङानो नैथि जागोन भारतनि राजथावनि गोदान दिल्लीयाव जायनि मुङाव लामा बेखेवनाय जागोन बे सेकेन्ड जागोन जोंनि आसामनिफ्राय आरो बे जोंनि थाखाय गोग्गाथाव आरो प्राउड मोमेन्ट दिनैनि थाखाय आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे प्रप'जेल बेखौ बिथांमोना सन्मान आरो गनायथि होनानै जि हाबाफारि मावनो थांबाय बिनि थाखाय जों अरायसम बिथांमोननिसिम साबायखर जोंहा थागोन आरो दिनै जों गोसो गोरबोआव जों आत्मायाव जों गोजोननाय मोनदों आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गासैबो हारि माहारि आरो जोंनि जेसेबांखिनि फरायसाफोर दङ गासैबो उपेन्द्रनाथ ब्रह्म बड'फा बिथांखौ जों हारा मोदोम जोंनि जिउ आरो जोंनि आत्मायाव बिथांमोनखौ लानानै थांनो थाखाय जों अराय थिरांथा जानानै दङ आरो बेखिनि बाथ्राखौनो आं दिनैनि बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै आं फोरमायनो गोजोन्थों थेंक इउ